आं गुबुन हारिनि थाखाय खामानि मावाखै लोगोफोर आं अनलि बर'फोरनि थाखाय खामानि मावदों जायनिखि बर' उन्दै गथ'फोर दायो सोलोंगासिनो दङ बिथांमोना जाहाथे आंनि भिडिअखौ नायनानै मोनसे नङा मोनसे सोलोंनो हायो मोनसे सोलोंनो हाबानो आंनि थाखाय बहुत खुलुमबाय लोगोफोर आंनि चेनेलाव नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायबाय दिनैनि भिडिअआ जाहैबाय नोंथांमोना थाम्बनेलाव नुनाय बायदि रुपक ताल माने दिनै नोंथाङा रुपक तालनि सोमोन्दै बे भिडिअनिफ्राय मोजाङै सोलोंनो हागोन आरो नोंथांमोना मोजाङै लिरनानै लायोबानो जाबाय दायो आङो नै स्क्रिनाव लिरनानै होदों रुपक तालनि सोमोन्दै बेयाव मा होदों बेयाव दङ फार्स्टआव दङ बेयाव बिनि मात्राखौ खोन्थाग्रोनो गोनां 1 2 3 4 5 6 7 माने बेयाव 7 मात्रा दङ बिनिफ्राय बिनि बला मा टी टी ना धी ना धी ना बेयाव गिबियाव मा दङ बेयाव गिबियाव लाथिख' दङ माने खालि बिनिफ्राय नेक्स्ट बिभागाव मा दङ 2 नाम्बार दङ माने तालि आरो नेक्स्ट बिभागाव मा 3 नाम्बार दङ माने बेयावबो तालि अब्ला बिनि दामनाय स्टाइलखौ फार्स्टआव नोंथांमोना खोन्थागोन आखाइनि तालिखौ बिनि उनाव नोंथांमोनखौ बिनि चेनेलखौ नोंथांमोना खोन्थागोन ओके दायो नोंथांमोना बिनि दामनाय स्टाइलखौ नायलांबानो जाबाय नाय फार्स्टआव मा जागोन खालि दङ नालाय टी टी ना धी ना धी ना ओके आरो खेबसेबाव टी टी ना धी ना धी ना ओके नोंथांमोना दायो बुजि मोनबाय जानो हागौ बेयो सिम्पल मोनसे खाद मात्रानि ताल बिनिफ्राय बेयाव बेसेबां दङ मोनथाम बिभाग दङ भाग माने पार्ट 3 पार्ट दङ बे गिबियाव मा दङ मोनथाम 3 मात्रा दङ बिनिफ्राय 2 मात्रा बेफोरनो बिनि बेसिक नलेजआ नोंथांमोना मोजाङै बेखौ मोजाङै सोलोंनानै लिरनानै लाबानो जाबाय कपियाव बिनिफ्राय दायो मेन बाथ्रा फैनोसै बहुत मानसिफोरा बुङो माने बहुत जाय बिगिनार्स दे बिथांमोना बुङो मा जेनेबा रुपक तालनि मेथाइफोरा गोरा आं हाया खननो हाया मा हाया होननानै खिन्थु जायखिजाया तालनि चेनेलखौ जुदि मिथियोब्ला बिनि खारनायनि लामाखौ जुदि मिथियोब्ला इजि जायो स' आं दायो नोंथांमोननो बिनि स्टाइलखौ खोन्थागोन माने मोनसे बिनि टेकनिक्स रुपक तालनि जिथु खारनाय लामा खारनाय स्टाइल बिनि टेकनिक्सखौ आं नोंथांमोननो खोन्थागोन स' नोंथांमोना नायलांबानो जाबाय जेरैबायदि बेयाव आं बुंदों टी टी ना धी ना धी ना बे जाबाय बेसिक ओके दा बिनि चेनेलखौ खिथिगोन आङो टी टी ना धी ना धी ना टी टी ना धी ना धी ना बेबायदि सोलोंनांगोन आरो मोनसे स्टेप माबायदि नाय टी टी ना धी ना धी ना टी टी ना धी ना धी ना ओके बिनि खारनाया बिनि काउन्टिंखौ बोरै खालामगोन नाय काउन्टिंआ 1 2 3 1 2 1 2 1 2 3 1 2 1 2 माने मा 1 2 3 4 5 6 7 1 2 3 4 5 6 7 ओके दायो मेन मिउजिकआव मेन जोंहा लाइट मिउजिक जा बा जोंनि बर' मेथाइ जा जायखिजाया मेथाइआव बाहायनायनि जिथु मोनसे स्टेप बेखौ खोन्थानोसै आं बेखौ माने डाबल बुङो टी टी नाना दी दी नाना दी दी नाना टी टी नाना दी दी नाना दी दी नाना टी टी नाना दी दी नाना दी दी नाना बिदि गायगोन माने बियो जायखिजाया मेथाइखौ मोजां खोनासंनायनि उनाव बेखौ नटिस खालाम रुपक तालनि नोंथांमोना इउटुबाव सार्च खालामना नाय रुपक तालनि मेथाइ ओके रुपक तालनि मेथाइ सार्च खालामना नाय नोंथांमोना मोनगोन ओके बिनि चेनेला माबायदि जागोन टी टी नाना दी दी नाना दी दी नाना टी टी नाना दी दी नाना दी दी नाना टी टी नाना दी दी नाना दी दी नाना एग्जाम्पल बर'नि मोनसे मेथाइ रुपक तालाव दङ आं बेखौ नोंथांमोननो खनना खोन्थागोन नाय टी टी नाना दी दी नाना दी दी नाना ओके दायो आं स्केल खालामसै देरहानायनि ना गोजोननायनि आइ नोंनि मेगननि मोदैया नुबायना 1 2 3 4 5 6 7 1 2 3 4 5 6 7 देरहानायनि ना
बे जाबाय बिनि स्टाइल। स' नोंथांमोना ट्राइ खालामनानै नाय माबायदि टि टि नाना दिदि नाना दिदि ना 1 2 3 4 5 6 7 1 2 3 4 5 6 7 टि टि नाना दिदि नाना सिम्पल हाफ खालामोला 1 2 3 1 2 1 2 1 2 3 1 2 1 2 1 2 3 1 2 1 2 बिदि थागोन बिनि खारनाय स्टाइला 1 2 3 1 2 1 2 1 2 3 1 2 1 2 बिदि नङा 1 2 3 1 2 1 2 टि टि ना दिदि नाना ओके स' आं आसा खालामो नोंथांमोना आंनि जिथु भिडिअ बुंनो सानदों जा नोंथांमोना आङो दायो रुपक तालखौ बुजायनो सानदों बा नोंथांमोना दायो बुजि मोनबाय जानो हागौ नोंथांमोना बिदिनो लासै लासै प्रेक्टिस खालामलांबाय था अब्लानो नोंथाङा आरामसे बे रुपक तालखौ सोलोंनो हागोन आरो नोंथांमोनखौ बुंदों आङो सोलोंब्ला इजि जायो फार्स्टआव बिनि चेलेन्जखौ नोंथांमोना आं जेरैबायदि दायो बुंबाय थादों चेलेन्जखौ बार प्रेक्टिस खालामनो सेस्था खालामबाय था जायखिजाया मेथाइखौनो दायो रुपक तालनि मेथाइफोरखौ खोनासंनाय बिदि उन खारफा बिनि काउन्टिं खालामबा अब्लानिया आरामसे हालांगोन दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनथ'नोसै नोंथांमोना जुदि मोजां मोनदोंब्ला फिन खेबसेबाव बुंगोन आङो प्लिज लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनानै हो जाहाथे जोंनि आंगो बर' गथ'फोरानो बेखौ नायनानै मोजां सोलोंनो हायो स' नोंथांमोना आसा खालामो बे भिडिअखौ नोंथांमोना शेयार खालामगोन होननानै स' आंनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय गोजोन्थों थेंक इउ